हेलो रायजोफोर खुलुमबाय गिबि गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिसि चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय। थ' रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला उइदाउट स्किप जोबजासिम नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै। थ' रायजोफोर आङो भिडिअखौ खालामैया गोबांथार गोबाव जाबायमोन आपल'ड खालामनो मोनैया मानोना आंबो सासे खामानि मावनानै जाग्रा सुबुं हिसाबै आङो खामानियाव खुब बेस्थ'मोन बा आङो ओरैबायदि मोनसे समखौनो दिरुननो हायाखैमोन। दा बिनि थाखाय सरि आं निमाहा बिबाय भिडिअ लाबोनो हायैनि थाखाय। थ' जिखुनु हक आं दिनै नोंथांमोनजों सावरायनो नागिरनाया नैबे बाथ्राखौसो आङो सावरायनो नागिरदों जे जोंहा जोबलांखांबाय इलेक्सना बा जोंहा रिजाल्टआबो डिक्लेयार जाखांबाय। दिनैहाय जोंहा सेन्ट्रेलावहाय सरकार दानायनि बेलायावसो नारा-नाथा जालायगासिनो दंमोन बा सरकार दानायाबो खाथां जाबाय। जोंहा नरेन्द्र मदि बिथाङानो थामथि खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टारनि सापर्ट ग्रहणखौबो लाबाय आरो लोगोसे माखासे मिनिस्टारफोरनि सापर्ट ग्रहणाबो जाबाय। दा थेवब्लाबो आं नैबे बाथ्राखौसो नोंथांमोनजों रायज्लायनांगौ दं होननानै सानदों आरोखि। मानोना थांनाय जोंनि जे लकसभा इलेक्सन जोंनि 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव जे जेननाय देरहानाय बेखौ लानानैसो आं दिनै नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों आरोखि। जे खाम्फा बरग'यारि सार बिथाङा बेसेबां डिफारेन्सआव बिथाङा जेना आरो जोंहा UPPL दोलोनिफ्राय बिजाथि होजानाय जे मानगोनां जोंहा दानि देरहासार जानाय MP जे जयन्त बसुमतारी सार बिथाङा बेसेबां डिफारेन्स भटआवहाय देरहाया। दा बेखौसो आङो दिनैहाय नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों। जे बेनो रायजोफोर आं नैबे बाथ्राखौसो बुंगोन जे दिनैनि समाव BPF आ पार्सनेल बा रावनिबो सहाय सुबिदा लायालासिनो हारसिङैनो केन्डिडेट होनानै हारसिङैनो भटखौ गेलेदों। दा बे हारसिङै गेलेसेयावबो बिथाङा ओरैबायदि खम भटनि डिफारेन्सआवहाय बिथाङा जेननो गोनां जादों। बिनिफ्राय जोंहा जयन्त बसुमतारी सार बिथाङा दिनैहाय देरहाबाय। दा बिथाङा बेसेबां भटआव उइनार जाखो बा देरहाखो दा बिथांनि देरहानायनि डिफारेन्सआ बेसेबां दा बेसो आरोखि। दा नोंथांमोनहा नायदो माने 50+ डिफारेन्सआव बिथाङा देरहादों। दा बाहाय बिथांमोना जाहैबाय AJP BJP आरो लोगोसे UPPL मोनथाम दोलोजोंसो लोगो नांनानै बिथांमोना बे 50,000+ डिफारेन्स भटआव बिथांमोना देरहानो हादों आरोखि। दा बाहाय नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनो जे जों बयबो साननो हायो जे मोनदाङो जे दिनैनि समाव जों साननानै नायोब्ला UPPL दोलोआ गावनि दोलोनिफ्राय अन्तत 2 लाखनिफ्राय बा 2,50,000निफ्राय बा एसे प्लास जानो हागौ बिनि बांसिन UPPL दोलोनिफ्राय बिथांमोना भटखौ मोनाखै। ओमफ्राय बिथांमोनहा नोरै थोरै जेन'बा BJPनिफ्राय एसे AJPनिफ्राय एसे प्लासनि गेजेरजोंसो बिथांमोना दिनै 50,000+ भटआवहाय देरहादों आरोखि। दा बे रोखा जायो जे फैबाय थानाय जोंहा जे BTC इलेक्सन बेखौ नोजोर होयोबा इन्डिपेन्डेन्टलि जोंहा BPF आ अकलहरिया हारसिङै भट गेलेदोंब्लाबो बिथांमोननि भटनि जेननाय भटनि डिफारेन्सआ बारा गोबांथार नङा। बेखौ नायोब्ला जों नुहुरो फैबाय थानायाव UPPL दोलोनि थाखायबो माने बियो गोरलै नङा होननानै आं दिनैनि समाव बुंगोन आरोखि। मानोना BPF आ दासिमबो बेनो फोरमान जायो जे जेननायनि थासारियाव दङब्लाबो बिथांमोननि माखासे गोहोफोरा स्ट्रंआवनो दङ आरो बिथांमोनहा फैबाय थानाय जे बै BTC इलेक्सन बे इलेक्सनावहाय माखासे गोहोम खोख्लैनो हागोन बा बिथांमोनहा गोबांथार जुजिनो हानायनि पावारा दङ होननानैसो आं दिनैनि समाव बुंगोन आरोखि। थ' दिनै खाम्फा बरग'यारि बिथांनि जेननायनि मेन जाहोनानो बेनो जे बिथाङा UPPL दोलोजों जेनाखै होननानै बुङोब्लाबो गोरोन्थि जानाय नङा। बिथाङा BJP प्लास AJPनि भट UPPL जों प्लास जानायनि थाखायसो
बिथाङा जेननो गोनां जादों होननानै आं दिनैनि समाव बुंगोन आरोखि। थ' रायजोफोर जिखुनुआनो जाया बेवहाय जोंहा बांद्राय खर' सानांगौ बा बुंनांगौ गैया होननानै आं सानो। मानोना 10 बोसोर जोंहा बे 1 नं क'क्राझार लकसभा बियाबखौहाय खोमानानै लानो गोनां जादोंमोन। दा जायखियानो जाया बिजेपिनिफ्रायानो जा बा एजेपिनिफ्रायानो जा बा इउपिपिएलनिफ्रायानो जा जिखुनु जाया जोंनि बर' मानसियानो मदद लानानै दिनैनि समावहाय देरहासार जानो हाबाय। बियो जोंनि थाखाय खुब गोग्गाथाव आरो दिनैनि समाव जोङो बे 1 नं क'क्राझार लकसभा बियाबावहाय बर'खौनो केन्डिडेट हिसाबै देरहासार खालामनो हाबाय। बे जोंनि थाखाय खुब खाफाल गोनां होननानै जों साननानै लानांगोन। आरो लोगोसे आं बेखौनो बिथांनिसिमबो खावलायनो लुबैयो बे भिडिअनि गेजेरजोंहाय जे जोंहा जयन्त सार बिथाङा देरहानायनि उनावहाय दिनै MP जाबाय। दा बे MP जानायनि उनावहाय पार्लियामेन्टआव थांनानै बिथाङा माखासे बर' जाथिनि समयसाफोरखौ बुंहैगोन बा पार्लियामेन्टआव माखासे जाथिनि बा हारिनि समयसाफोरखौ लानानै बिबुंथि लाखिहैगोन बा मिथिहोहैगोन। आरो लोगोसे जोंनि BTCनि बा BTR ओनसोलनि जौगानायनि थाखाय बा समयसाफोरनि थाखाय गासैखौबो समाधान खालामनायनि थाखाय बाथ्राफोरखौ पार्लियामेन्टआव बुंहैगोन। बेखौ आङो आसा खालामबाय बा बिथांखौ खावलायबाय जाहाथे बिथाङा समयसाफोरखौ समाधान खालामनायनि थाखाय बाथ्राफोरखौ बुंहैयो। बिनि थाखाय थ' रायजोफोर जेननाय देरहानाया इलेक्सननि बेलायावहाय जोंहा थाखायो। दा बे हिसाबै जोङो बेखौ एसेबां सिरियास लायालासिनो जोङो फैबाय थानाय समफोरखौ आरोबाव बोरैबा जोङो मोजां खामानि मावलांनो हायो बेफोरखौसो जोङो साननाया गोनांथार होननानै आं दिनैनि समाव बुंगोन। थ' रायजोफोर आङो भिडिअखौ बेखिनिखौनो सावरायनो होननानै खालामदोंमोन। थ' आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो लुबैयो। स' थेंक इउ फर वाचिं। जय बर' हारि।